गिदिरसिम मानिजाथाव हाग्रामा महिलारि सारा दिनैहाय बिटिसिआव 2026 आरो 27 मायथाइनि थाखाय बाजेट प्लेस खालामबाय। बे बाजेट प्लेस खालामनाय मथे देग्लाय बोसोराव गासै जोंनि बिटिसिआ 1588 crore 32,32,000 रांनि मोनसे बाजेट दाखिल खालामबाय। बे बाजेटनि गेजेरावनो दङ जे 900 crore जे स्टेट एसअपिडि बाजेट ग्रेड C2 आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि सेन्ट्रेल स्पन्सर्ड स्किम 200 कौटि, इनफ्रास्ट्राक्चार बड'लेण्ड इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट एक्सट्रा 200 कौटि आरो 10टा कलेजनि माने बेथन होनो थाखाय फोरोंगिरिफोरनि बेथन होनो थाखाय 17 कौटि आरो मुंख्लं न'खरफोरनो एक्सग्रेसिया होनो थाखाय 10 कौटि आरो बिदिनो गोबां हेडआव गासै 1588 crore 32 लाख आरो 31 लाख आरो 32 रोजा रांनि बाजेट प्लेस खालामनाय जाबाय। आरो बे बाजेटखौ जुदि जों नायोब्ला बे बोसोराव जितु जों खरस खालामगोन, बे खरस खालामनाय बाजेटनि गेजेराव खुब बिटिसिनि रेभिनिउखौ मोजां आरो बांसिनै एसे इस्टिमेट खालामनाय जादों आरो जोंनि अन रेभिनिउ सर्स बेखौ मोजां टारगेटआ जाहैबाय 91 crore 31 लाख आरो 42,000 लाख जोङो रेभिनिउ इस्टिमेटेड कालेक्शन आरो जोंनि इस्टिमेटेड एक्सपेन्डिचारा जाहैबाय 162,000 crore 85 लाख आरो 94,000 रोजा रांनि एक्सपेन्डिचार। बेखौ नायनानै जों बुंनो हायो देग्लायनि जिथु बाजेट, बे बाजेटआ जाहैबाय डिफिसिट बाजेट। अब्लाबो डिफिसिटब्लाबो रेभिनिउ कालेक्शनखौ गोबां खांनानै रायजो राजानि गोबां खामानि मावनो थाखाय सेस्था खालामदों आरो बे रां बावजानि गेजेरजों जोङो गोबां माबाफोरखौ जोङो दिनै मिन्थिनो हाबाय जे बिटिसिआ इडुकेसन जिथु डिपार्टमेन्ट, बे डिपार्टमेन्टआव खुब मोनसे मोजां पदक्षेप लादों। बेनो जाहैबाय बिटिसिआव थानाय जोंनि टेलेन्टेड मेरिटरियास स्टुडेन्टफोरखौ हायार एडुकेसन, हायार स्टाडिज आरो प्रफेसनेल कर्सफ्राव जाहाथे जोंनि गथ'फ्रा मोननो हायो, बेनि थाखाय बे बिटिसि गभर्नमेन्टआ এই बोसोरनिफ्राय माने माबा मोनसे सिमायाव दोनालासिनो जिसिबां गथ' बा फरायसा फरायसुलि केन्डिडेटफोरखौ जोङो सेलेक्सन खालामनो मोनो बिथांमोनखौ फ्रि कचिं जोङो खालामसिगोन आरो जायफोर जिथुनाखि कचिंनि उनाव बा गोबां फरिखा होनायनि उनाव UPSC, APSC बा जोंनि मा होनो निट फरिखा, IIT, IIM, NIT बेफ्राव उथ्रिसारनानै एडमिसन लानाय गथ'फोरखौबो, फरायसाफोर फरायसुलिफोरखौबो माने फरायनाय समाव जाहाथे आरोबाव रांखान्थि मदद होनाय जायो, बेनि थाखाय बेवहाय बाजेट थिक खालामनाय जादों। बिटिसिआ गाव प्रभिन्सियेलाइज खालामनाय, स्टेट गभर्नमेन्टआ गावसिनि स्पेशेल जिथु बाजेट एसअपिडि हेडनिफ्राय बिथांमोना जोंनो बे फैसाखौ हरो। बे जोंनि 900 crore बाजेटनिफ्राय जों बे एक्सपेन्डिचारखौ जों खालामनाङा। जेनेबा जोङो मार्टियार्स न'खरफोरनो होनांगौ जिथु फैसा, बे फैसाखौ जों बै एसअपिडि 900 crore जों होनाङा। बिनि थाखाय एक्सट्रा स्टेट गभर्नमेन्टआ हरो आरो बिटिसि सेक्रेटारियेट, बिटिसि एसेम्बलि सेक्रेटारियेटखौ सालायनो थाखाय देग्लाय आरोबाव माने 25 crore बिथांमोना एडमिनिस्ट्रेटिभ कस्ट हिसाबै जोंनो हरदों
जोंनि जिथुनाखि रेभिनिउ कालेकसन बेनिफ्राय जोंनि जिथु होनांगौ दरमाहा बे दरमाहाया जोंहा एसे बार्डेना खमायगोन बार्डेना खमायलांगोन आरो बेखिनि